गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो राग नायनो थांनो नागिरदों। थ' लामायाव खोमसि नालाय जों डाइरेक्ट होजोंहाय देखायहैनोसै। थ' लोगोफोर दायो जोङो फाइनालि सफैमारबाय केमसारियालिनि रागाव। नोंथांमोनहाबो स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' लोगोफोर डेक'रेसनखौ माबायदि साजायदों नोंथांमोननो शेयार खालामसै। मैदेर फिसाबो खाना दोनदों माथो। जोबोर मोजां साजायदों। नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। मानसिफ्रा जोबोद खुसि जादों। नै स्टेजनि बाहेरावबो मोसालागासिनो। सिस्टेम हामाबो लागायो।
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आं भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनाव सिगाङै सहैनाय बायदि। लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं।